बयलारा मारै जादों नायनि र' आदार होबायना होआखै ओइ आब्बास आदार होदो ना बयलार फार्म मेरला फैसा दै बयलार फार्माव एकदम फेनसन होनांगोन इसोरनो बयलारखौ बांद्राय जाबाबो लस दङ मानसिया बयलार फार्म फुवासे बारबाय आरो मासेयाव फुवासे बारबाय बारा गोबाव नांबावला मथा मथि 15 दिन बाव बिनि उनाव आरो मालामाल 2800टा दं 2800टा बेजोंबो बै मोनसेयावबो दं सोरबा बयलार फार्म खुलिनोबा कन्टेक्ट खालाम नैबे आदार ओमफ्राय नैबे दैया अट'मेटिका बे माने पाइपजों फैखायो आरोना टेंकिजों मानसिया नायबाय थानांला खालि आदार जोबनायखौल' नायनांगौ दैनि फारसे प्रब्लेम गैया आरो गरम बोथोर सफैबाय नालाय फांखाबो होनांबाय फांखा फिसिनांगौ गोजान थांलायनाङा न'आवनो जायगा एसे दङबा बांद्राय फिसिलायनो हाया नोङो 1000सोनि जायगायाव थाबाबो जायो मेक्सिमाम नोङो 2 गथा हायाव आरामाव जायो आरो बयलारखौ लांनो फैखालि आङो देखायगोन खै किल' जायो नेनानै थाबाय थादो नोंसोरो